Hello friends, बरायबाय Bodo info official YouTube channel आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे सार्टिफिकेटनि सायाव बिग आपडेट लाना फैदों जे बेखौ मानि थाखाय होदोंमोन आरो मानि थाखाय मोननाय जायो। बेनो जाबाय लाखपति बायदेव एबा लाखपति दिदिनि सायाव नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट लाबोदों प्लास MMUA स्किम फैसा मोननो गोनां माब्ला सोगोन 10,000 35,000 महिलाफोरनि राङारि अनसुंथाइ। दा बेनि सायाव लेटेस्ट आपडेटखौ लाबोदों बोरै लाखपति जानो हायो बेनि सायाव डिटेल्सखौहाय नोंथांमोना बर' रावजों मोनबाय थागोन। बेनो जाबाय बड' इनफो अफिशियल इउटुब चेनेलाव। दा बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन। दा जोङो अफिशियल साइडआव फैग्रोबाय बेनो जाबाय मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्टआव एन्ड बेयाव फैनाय लोगो लोगो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे डाटाखौ जों मोननो हायो। दा सेकेन्ड नाम्बाराव दं आसाम स्टेटनि देन बिनि गेजेराव ST लाइन बेनिफ्राय माखासे गोबां दङ। दा बेयाव नोंथांमोननि लाखपति दिदिनि सायाव डिसकास खालामगोन जे सार्टिफिकेटखौ सोर मोननो हायो आरो बोरै मोननो हायो आरो मोननानै मा खामानि जागोन आरो लोगोसे नोंथांमोना बोरैहाय फेहेरलांनो हागोन नोंथांमोननि ग्रुपखौहाय। स' बेनो जाबाय लाखपति दिदि खालामदों अल इन्डिया। स' बे थायोब्ला मा जागोन आरो नेक्स्टआव नोंथांमोननि राङा माब्ला सोगोन बेनो जाबाय MMUA स्किम। दा आसाम स्टेटआव बे स्किमखौ दोननाय जाबाय बेनो जाबाय MMUA स्किम। दा बेयाव नोंथांमोननि जायनाखि ग्रुपनि मेम्बार्स दङ साफायावहाय 10,000 मोननो हागोन आरो बे फार्स्ट किस्ति बेनिफ्राय नोंथांमोना हमना ला देग्लाय बेखौ मोनगोन बेनिफ्राय 2026नि सिगां गासैबो किस्तिखौ मोनगोन बेनो जाबाय 25,000। नेक्स्टआव 25,000 गासै सासेयाव बेनिफिसारिया 35,000 मोनगोन बेखौथ' बयबो मिथिखाबाय। दा बे 35,000 मोननो मा खालामनांगोन फार्स्टआव बेनो जाबाय 10,000 जों नोंथांमोना फार्स्ट किस्तियाव जि मावनो लादोंमोन खामानि फर्म साबमिट खालामनो खिथादोंमोन बेजों खामानि मावनांगोन। दा जोङो 35,000 मोनो नालाय बेनिफ्राय जों बेंकनो गथायफिननांगोन बेनो जाबाय जोंहा 12,500 जों बेंकनो हरफिननांगोन थाइसेबो इन्टारेस्ट जों हरनाङा खालि नोंथांमोना 12,500 जों हरफिननांगोन। नाथाय 35,000 खायसे मोनगोन आरो मोना जायफ्रा खामानि मावा बिस्रा मोना जायफ्रा खामानि मावगोन 10,000 मोननानै होमबासो मोननो गोनां किस्तिखौ मोनगोन। थ' बिनिफ्राय जों बोरै लाखपति जाहैनो हागोन बेनि सायाव डिटेल्सखौ दायो डिसकास खालामसै। दा जोङो आसामाव MMUA स्किमखौ जोङो मोननो हासिगोन दा बावैनो आरो बिनिफ्राय लाखपति दिदि जों जानो हासिगोन। दा बोरै जानो हागोन दा कन्डिसना ओरैबायदि जे हमना ला जोंहा दा आसामाव मुख्यमन्त्रि उद्यमिता अभियान होननाय स्किम ओंखारदों बेयाव फार्स्टआव जोङो 10,000 मोनगोन नालाय आरो बै 10,000 जों नोंथाङा फर्म साबमिट खालामनायाव लिरदोंमोन जे नोंथांमोना प्रमिस लादोंमोन जे आङो हमना ला गटारि फार्म खालामगोन हमना ला आङो माबा बोरमा बायगोन अके। स' बे माबा बोरमाजों जोङो 10,000आव जि बायनो हायो बायबाय बेनिफ्राय बोसोरसेयाव गोबांथा फिसा जानानै हमना ला जों 1 लाखसिम जोङो मोननो हाबाय 1 लाखसिम जों फानि मोनबाय अब्लानो लाखपति जाबाय बेखौनो बुंदों लाखपति दिदि। जे सासे ग्रुपनि मेम्बारा लाखपति माने इनकामा लाख थाखा जानांगौ बोसोराव बेखौनो थांखि लानानै लाखपति दिदि खालामदों आरो बै सार्टिफिकेटखौ होनाय जादों जायनाखि माने लाख थाखा खामायो बोसोराव। स्क्रिनाव नाय आं सार्टिफिकेट श' खालामदों दा बेखौनो होनाय जादों माने ग्रुपनि मेम्बाराव जायफ्रानोखि बोसोराव लाख थाखा खामायो बेनो जाबाय लाखपति आरो बै लाखपति खालामनोनो दायो सरकारा आसाम स्टेटआ मोनसे MMUA स्किम ओंखारदों एबा होनाय जादों आरो बेयाव जायनाखि खामानि मावनानै लाख थाखा खामायनो हायो बिथांमोनखौ गासैबो अल इन्डियायावहाय लाखपति खालामनो नागिरदों। बेखायनो नैबे 10,000 मोनग्रोनायजों खामानि मावनांगोन होमबासो नोंथांमोना नेक्स्ट किस्ति मोनगोन। दा बेखौहाय माब्ला सोगोननो बेनो जाबाय 15 आगष्टनि सिगां सोगोन होनना बुंदों। दा जुलाइ जाबाय जुलाइ आगष्टआव दायो रां सोनायनि हाबाफारिया जागायसिगोन दा बावैनो गासैबो डकुमेन्टस भेरिफिकेसना जागासिनो दंखायो अफिस लेभेलाव दा बे गासैबो जुदि भेरिफाइड जायोबा नोंथांमोना मोनसिगोन। स' बिनिफ्राय 1 लाख खामायबानो 1 लाख खामायनो हाबानो बेनो जाबाय लाखपति दिदि। लाखपति दिदि खालामनो नागिरदों भारत सरकारा दा बे थांखिखौ लानानैनो बे स्किमखौहाय दिहुननाय जादों आरो बे राङा नोंथांमोननिया थाबैनो हाबगोन बेनिफ्राय नोंथांमोना आधार कार्डजों बेंकजों लिंक खालामना ला जाहाथे नोंथांमोननि राङा थाब थायो। दानिया नोंथांमोना बे सार्टिफिकेट थायोबा मा खामानि जागोन फिउचाराव एबा इयुनावहाय मा खामानि जागोन दा नायदो जे नोंनि फोरमाना जाबाय बे सार्टिफिकेट थानाय लोगो लोगो नोंखौ फोथायसिगोन जे बोसोराव नोंहा इनकामा 1 लाखनि जायो अके बेखायनो लाखपति दिदि गोग्लैबाय। स' बेखायनो जुदि माबाफोर जुदि लनफोर लायोबा नोंखौ फोथायनाय थाबाय जे नोंनि इनकामा बिसखिनि जायो होननानै। दा उननि बाथ्रा बे माबाफोर जुदि स्कप फैयोब्ला माबाफोर जुदि चान्स फैयोबा नोंथांमोना मोनगोन आरो नाथाय डाइरेक्ट बुंथ'नो हाया दायो अफिसियेलि फैथ'वाखै आरो जेब्ला अफिसियेलि जेबो माने गैथ'वा नोंथांमोना दायो मोनथ'नाय नङा नाथाय जेब्ला फैगोन अब्ला गासैबो डिटेल्सखौ समजों लोगोसे नोंथांमोना मोननो हागोन। स' बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्ला लेटेस्ट आपडेट सफैयो ग्रुपनि सायाव नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय आपडेट। दा बेखायनो बड' इनफो इउटुब चेनेलाव दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैबा नोंथांमोना खालामना ला A to Z डिटेल साख्रि बेनिफ्राय लन स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन।